खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बागानफारा जफादंआव हरनि 11 रिंगासो समाव आयेन बेरेखा सिखावै दंफां लाबोखुमानाय गंसे बलेर' पिकआप गारिया गोबारै सालायना फैनानै गंसे बाइकजों सौग्रावलायो, जायनि जाहोनाव बाइक सालायनाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ जफादं हालाम 3 नं मणिपुर गामिनि सन्तला ब्रह्म होननानै सिनायथिनो हादों आरो बेजों लोगोसे गुबुन सानैयाबो गोब्राब जोखोम जायो। जाथायखौ खालामनानै दंफां सिखाव फालांगिजों लोगोसे गारिनि ड्राइभारआ खोमसिनि खाबुखौ लानानै खारखोमालांनो हायो। गोब्राब जोखोम जानाय सानै सुबुंखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै जाथाय जानाय जायगायाव सहैनानै संदाननाय खामानिखौ जागायो आरो गोथैखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बांलादेशआव फिन आरोबाव सासे हिन्दु सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बांलादेशनि मौलभीबाजार जिल्लायाव सासे हिन्दु सुबुंखौ आखाइ आथिं खाख्रबनाय थासारियाव गंसे साहा बागानाव बुथारनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। बे गोथैखौ बोखांनो हानायनि उनाव सोरबा दुथां सुबुंफ्रा बुथारनायनि सन्देह खालामदों मानोना थैनाय सुबुंनि देहायाव जोखोम जानायनि गोबां दागोफोर नुनो मोननाय जादोंमोन। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला बे थैनाय सुबुङा साहा बागानाव खामानि मावोमोन आरो बे जाथायखौ लानानै पुलिसआ दायो संदाननायनि खामानिखौ जागायबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। नगाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। नगाव पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै 1045 था बथलनि निसा मुवा आयेन बेरेखा लाबोनाय कपसिराफोरखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला गंसे ट्रेभेलाराव सिखावै गुवाहाटीनिफ्राय लाबोखुमादोंमोन बेफोर कपसिराफोरखौ। बेफोर गोबां बिबांनि कपसिराफोरजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय सासे आजाहार आहमेद मुंनि सासे सुबुंखौबो हमनो हादों पुलिसआ। मैया 12 फेब्रुआरि एबा मैयानि सानाव हादोराव भारत बन्द फोसावनाया गोबां ओनसोल आरो दाब दाब जायगाफ्राव गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो आसामावबो मैयानि सानाव फिसा फिसा गारि मटर सालायदोंब्लाबो सिटि बास गारिनि खारनायखौ खम नुनो मोनदों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव नगावआव बन्दनि थासारिया दुंहाव महर लादों। राजा लामायाव सोमावसारनाय सुबुंफोरखौ पुलिसआ होबथानो नाजानायाव पुलिसजों गोबां नारा-नाथा जानायखौबो नुनो मोननाय जादों आरो सोमावसारगिरिफोरखौ होबथानो थाखाय एरेस्ट खालामनायखौबो नुनो मोनदों। मेट्रिक आनजादा सानसेल' जोबदों, नाथाय बेनि गेजेरावनो गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लादों सासे फरायसाया। आथिखालाव जों गोबांखौनो उन्दै उन्दै बैसोनिफ्रायनो आखाइयाव मबाइल लानायखौ नुनो मोनो आरो मबाइलखौसो फरायसाफ्रा लेखा फरायनायनिख्रुइ आंगोसिन खालामनानै लायो। बेबादिनो मोनसे जाथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फिसाज्लाखौ गावनि बिफाया बांद्राय मबाइल नायनाय आरो फ्रि फायार गेम गेलेनायखौ रायनायनि थाखायनो गावनि खथा सिङाव दरजा फांथेनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। थारैनो बेफोरबादि जाथाया बिमा बिफाफोरनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। जाथाय जानाय उनाव पुलिसआ जायगायाव सहैनानै गोथैखौ बोखांहैनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बिलासिपारायाव सोमजिदों गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय खास्रि बिस्रि जाथाया। बांलादेशआव भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थानायनि समावनो बमा बेफ्रुनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला बांलादेशआव 2026 मायथाइनि बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थानायनि गेजेरावनो भट साननाय मिरुनि बाहेराव बमा बेफ्रुदों। बे बेफ्रुनाय जाथायखौ लानानै गोबां ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे बमा बेफ्रुनाय जाथायाव रावनिबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। जायफोर हाग्रा दानस्रांनो थुलुंगा होदों बिसोरनि सायाव आयेननि राहा लानाय जासिगोन। हाग्रा दानस्रांग्राफोरा हाग्रा बिफानखौ होबथानो मोन्थाय गैया। चिरांनि DFO कुन्जन बसुमतारिनि बिबुंथि। मख'नो गोनांदि सिखोना जोहोलाव हायुङारि पार्कखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफाना एन्टि पचिं केम्प आरो बरिं बानायनो थाखाय हाग्रा बिफाननि हायाव बानायनो नागिरनायखौ हाग्रा दानस्रांग्राफोरा हाग्रा बिफान आरो पुलिसजों गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथाया चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना साखाथिनि नाखेरदारा साखाथियाव जादोंमोन। नाथाय जायफोर हाग्रा दानस्रांनो थुलुंगा होदों बिसोरनि सायाव आयेननि राहा लानाय जासिगोन होननानै गोख्रों रावजों बिबुंथि होदों चिरांनि DFO कुन्जन बसुमतारि बिथाङा। বডোলেণ্ড অঞ্চলৰ ইণ্টেলেকচুৱেলসকল, বুদ্ধিজীৱীসকল, শিক্ষিত মহল চবেই কৈছে যে UPPL সবচে ভাল পাৰ্টি আৰু UPPL থকা সময়ত আমি সুৰক্ষিত আছিলোঁ। UPPL থকা সময়ত আমাৰ পৰিৱেশবিলাক ভাল আছিলে। গতিকে UPPL পুনৰ বিধায়ক জিকিব লাগে আৰু অঞ্চলটো নেতৃত্ব দিব লাগে। ৰাজনীতিক অপৰিপকাৰ কাৰণে, ৰাজনৈতিক ভুল সিদ্ধান্তৰ কাৰণে সমাজৰ বহুত ক্ষতি হয়। আগৰ সময়বিলাকতো আপোনালোকে চালে গম পাব অসমত বহুত হত্যাকাণ্ড হৈছে, হিংসা হৈছে, গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈছে, তেজৰ ফাকু খেলিছে, যুৱবিলাক মৰিব লগা হৈছে কিছুমান ৰাজনৈতিক ভুল সিদ্ধান্তৰ কাৰণে। আজিৰ সময়তো আপোনালোকে দেখিছে
5টা বছৰত বড়োলেণ্ডৰ শান্তি আছিল 24/7 আমি ৰাইজৰ কাৰণে চিন্তা কৰিছিলোঁ আৰু আজি যিটো চৰকাৰ আহিছে তেখেতসকলে ৰাইজৰ কাৰণে চিন্তা নকৰে ইয়াতে নিজৰ কাৰণে চিন্তা কৰে সেইকাৰণে চেণ্ডিকেটো হ'ব জুৱা মদ ভাঙো হ'ব মাৰামাৰিও হৈছে হিংসাও হৈছে চব কুছ হৈছে আমি ৰাইজৰ লগত থাকিম প্ৰথম কথা হৈছে আমি ৰাইজৰ লগত থাকিম সকলো জাতি সকলো ধৰ্ম সকলো সংস্কৃতি সকলো মানুহৰ লগত আমি থাকিম এইটো প্ৰথম কথা ৰাজনৈতিকভাৱে কাৰ লগত এলায়েন্স হ'ম কাৰ লগত এলায়েন্স নহ'ম পৰিৱেশটো চাই পেলাই UPPL সিদ্ধান্ত ল'ব আমি এতিয়া 15টা আসনতে কাম কৰি আছোঁ পুৰা আমাৰ টিম চেণ্ট্ৰেল কমিটি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি ব্লক কমিটি প্ৰাইমাৰী চবে পুৰা দমত আমাৰ 15টা সমষ্টিত কাম কৰি আছে আৰু 15টা সমষ্টিৰ বহুত সংখ্যক সমষ্টি মানে বেছিভাগ সমষ্টিতে আমাৰ পৰিৱেশ বহুত ভাল